नमिनेशन होनो फैग्रा सुबुंफोर आरोखि ना सापर्टारफोर गोबां मानसिखौ नुनो मोन्दों आरोखि रायजोफोर नोंथांमोना नायनानै ला बेयो काजलगाव डिसि अफिस चिरां जिल्लायाव बियो चिरां जिल्लानि सिङाव थानाय काजलगाव डिसि अफिस आरोखि ना बियो बेहाय नमिनेशन होनो गोबां मानसिफोरखौ नुनो मोन्दों आरोखि गोबां मानसिफोर फैदोंमोन नै ओमफ्राय दाबो ओंखारथ'वाखै जोबथ'वाखै दसेनि उनाव ओंखारबोसिगोन आं गासैखौबो देखायलांगोन आरोखि ना नोंथांमोना जायहा भिडिअखौ नायनो मोजां मोनो नोंथांमोना नायलांनो हागोन सोरगिदिं मानसि दंफैजोबसै आरोखि ना ओमफ्राय जाय मानसिया केन्डिडेटआ माने नमिनेशन होगोन बे मानसिया माबायाव सिङाव दंहैयो ओमफ्राय दा दसेनि उनाव ओंखारबोगोन आं बेखौनो नोंथांमोननि सिगाङाव भिडिअ लानानै फैनाय जागोन आरोखि नोंथांमोना जायहा भिडिअखौ नायनो मोजां मोनो नायलांनो हागोन होमबा भिडिअखौ नायलांदो।